फैदो लोगोफोर लाइभआव दिनै एसे सावरायनो होननानै फैदों आरोखि ना नोंथांमोनजों नोंथांमोना रायज्लायफैदो लाइभआव फैनानै सोर बबेनिफ्राय आंनि लाइभखौ नायगासिनो दं बा रायज्लायनो गोसो जादों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों रायज्लायहरनो हागोन कमेन्ट खालाम आङो रिप्लाइखौ हरफिनगोन आरोखि ना दा आङो नोंथांमोनजों सावरायनो मोनैया गोबावसैमोनथ' ओंखायनो आं दिनै लाइभआव फैनाय जादों आरोखि दै लोगोफोर नोंथांमोना कमेन्टजों फोरमायहरदो रायज्लायनोसै एसे नङा होमबा गैया माथो रावबो गैया माथो लाइभआवलाय उन्दुजोबदो नामा लोगोफोर फैदो कमेन्ट खालामदो रायज्लायनोसै एसे गरमथारलै बिरादनो बिराद गरम बोथोरा ना लोगोफोर सोर सोरहा माइ गायनायनि लाहार फाहार खोन्थाहरदो दाथ' माइ गायनाय बोथोर सफैलायबाय नङा होमबा माइ गायाबाथ' गैखाया जाहैबाय दैज्लां बोथोराव माइ गायनानै लायाबा बोसोरसे जानायनिया बिराद मुस्किल जायोना बिनि थाखायनो माइखौ गायथारनांगौ जायो नङा होमबा जोङो बोरो कमेन्टआलाय माथो नुजाफैया माथो सासेनिबो बोरै जाखोलै गैया माथो रावबो माब्रै जाखोलै उन्दुजोब्बाय नामा बबेनिफ्राय नायदों आंनि लाइभखौ नोंथांमोना कमेन्ट खालाम रायज्लायनो फै दसे सम आरोखि ना दिनै नोंथांमोनजों एसे सावरायलायनोसै फैदो आरोखि कमेन्ट हो कमेन्ट गैया माथो फैद' रायज्लायदिनि र' एसे
माथो गैया माथो खमायनालाय रावनिबो बोरै जाखोलै उन्दुजोबथारदो नामा? होमबा दोनथ'नोसैलै लोगोफोर दै नै कारेन्ट थांबाय मालाबा फैफिनसै आरोखि दै लाइभआव मालाबा सावरायफिनसिगोन होमबा दोनथ'लायदिनि लोगोफोर दै बाय बाय गोजोन्थों। कारेन्ट थांबायलै गैला कारेन्ट थांबाय गैला जोब्बाय थोस सिनायलानो नै